हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बेनो जादों नोंथांमोन मोनथिखानाय एबा दायो ससियेल मिडियायाव गोसारबाय थाखानाय बिथां सनिया कुइन। बिथाङा जे गावनि हासबेन्डजों गारलायबाय आरो गारलायखांनायनि उनाव बिथाङा दायो गावनि न'आवनो हारसिङैनो दं ना सोरजोंबा थांफिनखो, बेखौ जानो हागौ गोबाङा मोनथिबाय आरो गोबाङा मोनथियाखै जानांगौ। बेनो जादों लोगोफोर, बिथां सनिया कुइना हौवाजों गारलायखांनायनि उनाव दायो जोंनि बर' सुबुंजोंनो रिलेशनशिपआव दङ होननानै मोनथिनो मोननाय जादों आरोना। दायो बिथांनि गोदान रिलेशनशिपनि हासबेन्डआ सोर बेखौ मोजाङै मोनथिथ'नाय जायाखै, मानोना बिथाङा गावनि अफिसियेल पेजफोराव स्ट'रियाव दोनदोंब्लाबो मोखांखौ दिन्थिनाय जायाखै आरोना।